हेलौ गाइस, नोंथांमोना मोजाङैनो दं आं आसा खालामो। दिनै आं मोनसे गोनां खोथा नागिरनो मोनो नोंथांमोननि सिगाङाव। दारिखौ दांनांगौ जायोना एसे दारिया लावबायनो एसे गोलाव जाबाय, खानायानो बुथारबाय थाफालथि बोरायबायना माथो खालामनो, बोरायबालाय बहासो दं। रायजो राजा नोंथांमोननिसिम आं मोनसे गोनां खोथा बुंनो नागिरदों। मानो होनना बुङोबा आंबो एक्टर जानो गोसो दंमोन बर' फिल्मनि, नाथाय जायासै, साननायानो फेलें। जों बायदिखौलाय बबेयाव एक्टर बासिलाबायनो, सेलेक्ट जायासै। नाजादोंमोन आंबो, नाथाय गैया, साननायानो फेलें गासिबो। मोसानो रोङाबा आरो बबेयाव जानो, मोसानो रोंनांगौ नालाय, बेनिखायनो गैया, केन्सेल। सुजुदोंमोन, जायासैबा माथो खालामनो। नाजानायनि गेजेरजों नाजाबाय थाबा जागौमोन नोंथां, नाथाय साननैसो उनाव आंबो माने थेंगारबाय, नांला होनना बुंदों। माथो खालामनो, एक्टर जानायाबो एसेबां रायो, बेनिखायनो सोरबाफोर माने एक्टर जानो गोसो दङब्ला मोजां स्टाडि खालामखा दानिफ्रायनो, नङाब्ला जों बायदि जानांगोन। गोदो जों दा जायासै, रिजेक्ट जाबाय। एक्टर जानायाबो एसेल' गिदिर खोथा नङा, एसेल' जुदियाव गोरों जानला साबफोथारजों खारनांगौ, बर'नि जादों मा जादों।